बर' राइजोफोरनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बर' फिसा फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारी बिथाङा ISL आव मैयानि गेलेनायाव गल 2 सोनो हादों। बिथाङा हायद्राबाद FC जाना गेलेनानै चेन्नाइ FC खौ फारियै 53 मिनिट आरो 79 मिनिटआव गल सोनो हायो। मख'नो गोनांदि मैयानि गेलेनायाव हायद्राबाद FC आ चेन्नाइ FC खौ गल 4-1 सोनानै फेजेननो हायो आरो बे हायद्राबाद FC नि गल 4 नि गल 2 खौ जएल चिनियास आरो जबाब भिक्टरआ होनो हादों। लोगोसेनो चेन्नाइ FC जानानै अनिरुद्ध थापाया गल 1 सोनो हायो आरो बे गेलेनायाव हलिचरन नार्जारी बिथाङा हिर' अफ द मेच बिमुंखौ मोननो हायो।